मोनासिगोन लामा सिबखांबाय दहाय बाहेराव लामा सिबबाय थानायावनो बियो लक जादोंमोन आरोना मादैजों आंजों जोङो बाहेराव नरसिंह बिलाइ लायनो थांदोंमोन ओमफ्राय आङो नैबे हुकखौ नैबे बाहेरजों मारिदोंमोन बेयावनो लक जाना होबाय मादैया नारहरफ्लांबाय लामा सिबखांबाय बिथिंबो सिबखांबाय ओमफ्राय बियो लक जादोंमोन न' खाथिनि सासे बाबुआसो फैसानि न' नेग्रायासो बेसरा इदि लक जाबाय आरोना ओमफ्राय इथिंसो नालाय सुइसआ ओमफ्राय जोङो गोजौजों गाखोदोंमोन हाथ्रासै बुरै बुरै सानैबो मादैयाबो हायासै आंबो हायासै ओमफ्राय गथ'आसो गाखोनानै खेवना होफैबाय ओमफ्राय गाखोआ हिन्जावा एकदम गाखोनाङा नाङा केमेरा दोङो नाङा उल्टा जागोन खोथाफोरा होनदोंमोन आरोना ओमफ्राय आंबो सानदोंमोन नंगौबो इथिं गाखोनाय नुबा मायबासो सानगोनदां होननानै आंनो गाखोसिगौमोन आरोना हायानो ओमफ्राय हौवाया मानियासै गाखोनानै बेसरा खेवनानै होबाय आरोना ओमफ्राय मोनासिगोननो फुलाव दै लुगासिनो आङो दहाय मालिफोरा लुवासै बिथिंबो लुगोन दा बै मोनसे गुलापि बिबाराव होखांबाय लारिसेयाव ओमफ्राय इथिं मोदोम फुलाबो माथो बारथ्रासै दामानि आंनि लाइ फुलिया माला देरगोन माला मोनजागोन नै दाबो देरनो रोंला फांनैसोल'थार बानलु फिरिंगिया एसे देरबोदो माबा गंगार खर'सो होहांदो ओमफ्राय नै हालदैया जिब बारिखादो आरोना ओमफ्राय बेयाव हाइजें गायदो ओमफ्राय ओंखारथ'वाखै दाख्लैसो गायदो ओमफ्राय बेबो बानलु फिरिंगि फांसे बिबार बारहांदो आरोना फिथाइ थायथ'वाखै ओमफ्राय सजनाया नै जि गिदिर देरना दोङो दहाय जोङो हाननो गोनांमोन जि गोलाव जाना दोङो आरोना गिदिरनो हाननोनो टाइमखौनो मोनाखै नै आंनि बानलु बेयावबो लाइ फिसा रज'दो आरोना नै फांनै दङ ओमफ्राय नै बानलुफोरा बिबार बारदो दाबो फिथाइ थाया आयु ओमफ्राय नै आङो इयाव थास' गायदोंमोन आरोना बे बस्थायाव थास'खौ जाखांनानै नै आलु गायबाय आलुआ ओंखारदो नै दासो खिलिदो इबो दासो खिलिदो आरोना नै ओमफ्राय बेयाव आंनि जोगोनारा ओरैबायदि मानलादोंमोन दाख्लै बे रडफोरखौ पेन्ट खालामनायाव बोखाजोबना होबाय ओमफ्राय दा दुरबल जाबाय हास'जोबनानै दालाइफोरखौ ओमफ्राय आंनि पियासा नै रुसुन पियासा ओमफ्राय लाइ दङ आरोना बेयाव लाइआनो फांसेल'थार माला बिबार बारगोन बे लाइआ आंनि नै जि गिदिर जाखादो आरोना गिदिरथार जाथारदो एकदमबारे फांसेबाबो मोजांथार जाथावथाव गोरलैनो आं जि जानो लुगैथारबाय सिफ्लेनानै गोथांबाबो खिन्थु आं एकदम जोलैनो दोननो गोसोथार बिनिखायनो हायाखै आरोना एसां थाबनो बारनानै नै मासे दसेनो बारिबाय दै लुगासिनो नै पाइपजों न'आव लोमजासो दोनो फनाव रायलायबानो नै खोमसिलायबाय लाइट लगायनो थाखाय 6टा जाथारनोसै 6टा जाबाथाय सान हाबसिगोन आरो लाइट लगायजोब्बाय गार्डेनाव दाबो दै होगासिनो आङो दाबो दै होखाङा
दै होखांसिगोन आङो लाइट लगायनानैबाबो होबाय आरोना मोनाथारबाय नै 6टा बारबाय देवालि लाइट लगायाखै जोङो मेडाम मोन गैयैखाय सार मेडाम गैया जोंहा बाहेराव थांदो सार मेडाम मोना दा सोरांबाय आरो फन हरसिगोन इसोरो जोंनियाव बेयाव हर जाबा ओजों सोराङो ओजों सोरांबा जोंनियाव बेयाव हर जायो आरो दैया मादि गदो ओइ इथि बाराद्राय थांबाय नामा मासि बरिया बारदे बिबारा दिनै मेडाम गैया नालाय फुजा होनो खाजायाखै आरोना नै जोंहा 8टा बारबाय नालाय ओंखाम जानोसै आरोना ओमफ्राय लाइटखौ खोमोर खानो होबाय मादैया खोमोर खानोसै आं गेटबो ताला मारिबाय दै मटरबो अफ खालामबाय लाइटखौ अफ खालामनोसै लामानिखौ अफ खालामा गार्डेनखौल' अफ खालामबाय एबार ओंखाम जानोसै दरजाफोरबो मारि खानोसै आं मेन गेटखौ ताला मारिबाय एबार दरजाखौबो आङो नै बिदि आरोना मोनसे हुक ओमफ्राय नैबे जाबाय थान्दाथार जि गोजांखायो बाहेराव जि थान्दा मादै ओंखाम जानोसै एबार